Hi guys, welcome to my puja vlog. Nोंथांमोनखौ आंनि puja vlogaव हाय बरायनाय जाबाय. So आङो दायो ललिनो नागिरदों आरोना. आमति सुवानि जिहेतु दिनै पुजा होयो नालाय बाथौफोरनिया दिनै मंगलबार खालि होयो. ओमफ्राय आरो जोंहा बाथौखाय दिनै मंगलबार नालाय दिनै पुजा होगोन. बेनिखायनो आङो फुंनिफ्रायनो न' लिरनो नागिरदों आरोना guys. ओमफ्राय दिनै मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय. आरो अखाबो हाबाय थादों. दुआ भिउसआ सिगांनिफ्राय बहुत खमिबाय आरोना. माने सिगाङो भिउस फायोमोन ओमफ्राय रिल्सफोराव भिउस फायामोन. दा भ्लगफोराव भिउस फैयाखै. रिल्सफोरावसो भिउस फैबाय थादों आरोना. माने उल्टा पुल्टा जाबाय थायोथाय आं मिथिया आरोना. साबस्क्राइबारबो बारिबाय थादों खिन्थु भिउसआसो खमिबाय थादों आरोना. खिन्थु मा होनो नोंथांमोना नायगोन आं मिथियो. नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो. आं जुदि मोजां कन्टेन्ट होयो हायोबा नोंथांमोना नायगोन आं बेखौबो मिथियो. आं मोजां कन्टेन्ट होनो हाया नालाय ओमफ्राय आंना क्वालिटियाबो मोजां नङा नालाय बेनिखायनो नोंथांमोना नायनो बायो खोमा आरोना. बाट होमबाबो आं ट्राइ खालामगोन आरोना होनो. थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर. आं दायो सिबग्रोनोसै न'खौ. सानिया मुरबाय थादों. सानि उथि आंनाव सिबनि उथि. आंहा दिनै साना मोजां थांगोन खोमा आरोना. टाइमा गोलैनाय फैसा मोनबाय आङो नै नायदो. So guys, ভাগৰ লাগি গ'ল এতিয়া চাহ একাপ খাই লওঁ বিয়াচাও. বহুত টেষ্টি. So लोगोफोर दायो आं गसानिफोर दोननायनोसै आरोना. दैबान जाजोब्बाय गाइस नै. So guys दायो दै रोगा नागिरदों आरोना खानसि बाथि सुनो जिहेतु माबा नालाय कारेन्ट गैया नालाय बेनिखायनो दंखलनिफ्राय दै सेरनानै रोगानांगोन आरोना. Guys, kita tuh kasih panik kurang loh di sana. Taman kontrak panik kurang laga. War. Para lang nga, baylang ba? Bay dai bason suli sei si puja khamani karing dia na lai benikhaina dire jani sulu na gadang na. So guys, ang nulit hwbai, ompay, baso lagi bersukangbay, dayang makam mencibay, dayang situasi gina reda, mana naik mana zabay. Ni kau si benar na, ran bay don, reblaw sa besi dengan.
suyani nei thaisu dongo nei ting dongo apel anaros borhia ni bud आरो Amti suyani दा टेस्ट जाखादो दिनैनिफ्राय लास्ट दिनैनिफ्राय आरो मोनजानाय नंला न' साम'स लाबोदोंमोन सेना लाबाय साम'सखौ दोनथ'वाखै ना होनो Ini fungniफ्राय आं हारसिं भिडिअ खालामगासिनो आरो दानो नोंनिफ्राय किचेनाव थाबा थांनो रावबो केमेरा हमना होआखै आंखौ मा होनदों हwbai माबायदि बियो एखेबारे बेफोर बुस्थुखौ जानो नागिरो आरोना होमबाबो आङो बिसिनायाव थाबाबो खाथियाव होफायो जाथो होननानै Uzana jadi itu kabar lagi. Saya tinggal bro. Ayo tunda ya nani. Stay kembali. Kan cuma saya. Alex. Mama sendiri saya. Terus saya. Yang sudah pada menang. Bye guys, ang memory ko lang mobile